हेलौ एभ्रिवान, नै आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बहुद गोबावनि उनाव। भिडिअआनो जाहैबाय आङो देरगावआव थांदोंमोन। बे देरगावआव थांनायाव मोनसे फुजा मा होनो बे फुजाखौ भावना नामखराव मोनसे भावना होदोंमोन नालाय जोंहा मादैमोनहा बे भावनाखौनो नायनो थांदोंमोन आङो। बे भावनायावनो नै मानसिफ्रा बे भावना खालामग्रा मानसिफोरखौ बरायनो थाखाय रेडि जानानै दं। नै गेटआव नेनानै दंगासिनो। थारमाने बिसोरो बे भावना माबाखौ सफैथ'वाखै नालाय बेखौनो नेनो फंबायफोर दं। बिसोरो गासिबो जोंनि मादैमोन फंबायमोन जों गासिबो जमा नेनानै दंगासिनोमोन थारमाने। ओमफ्राय नैबे जाहैबाय भावनानि मेन नैबे गथ'आनो बेसे मोजां खालामनो हायो। नै मालाय बिसिना आदरानि मा होनो बेखौ भावनानि मेन आरो गथ'फ्रा नाम गायनाय बिनि थाखाय बे गथ'खौ बरायदों आरो साखि थाखि सावनानै बरायनानै जों नामखर सिङाव लानानै फैबाय। थारमाने जोंना मादैया हारसा नालाय हारसाफोरनि नियम आरो बियो। थारमाने आं थांदोंमोन नालाय आं बेखौ नायनो होननानै थांदोंमोन। बेखायनो आंजों लोगोआव नोंसोरखौबो देखायफानाय जाबाय आरो बे भावनाखौ। ओमफ्राय दा नैबे भावना पार्टिफोरखौ बरायनानै लाबोदों नामखर सिङाव। दा खर'आव नै बे गामसा, बे हारसाफोरनाथ' गामसाखौ नांथारगौ नालाय बिहु गामसाखौ, दा बेजोंनो बरायनानै लानानै फैदों। बेखौ बै मा होनो थुल सायाव बिसिनि माबा लेखा थेखा दङ। बे बिहु फालिखौ होनानै बेजोंनो बरायनानै लानानै फैदों आरो नामखर सिङाव। ओमफ्राय बे बुस्थुखौ बे मन्दिर सिङाव दोननानै बिनि उनावसो एसे खुलुमगोन, प्रार्थना खालामगोन। बिनि उनावसो मोनायाव भावना जागोन आरो मोनायाव बेबो मोनाबाबो थारमाने बियो 6टा-7टासोनि। ओमफ्राय भावनाया जागोन दा 10टा-11टासोआव जागोन आरो। ओमफ्राय बे दिनै 6टा-7टासोनि। ओमफ्राय बेखौनो आं नोंसोरजों देखायबाय आंजों लोगोआव। नोंसोरबो नायलांबाय थादो भावनाया माबायदि। नोंसोर नुखांबाय जानांगौ, खिन्थु आं नुफेराखै एबारसो प्रथम। जेरै जोंना लांदां गान जायोना राजा ना रानि ओंखारलायनाय, बिसिना खिन्थु मालाय भावनालाय बिसिना मन्दिरनि नालाय राधा कृष्ण बेबायदिसो ओंखारो आरो बेबायदिनोसो। ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों नायनानै। दा नोंसोर माबायदि मोनो, नायना मोजां मोनदों मोनाखै नोंसोर आंनो खोन्थाहरबानो जाबाय। मोजां मोनबाबो खोन्थाहर, गाज्रि मोनबाबो खोन्थाहर। दा नायलांबाय थादो आंजों लोगोआव माबायदि मोनो, नङा होमबा? नै मानसिफ्रा बहुद जमा जानानै दं। जोंहा मादैया हारसा नालाय गाज्रि मोननाङा दै, मानो बर' जानानै हारसाफोरनि कालसारखौ देखायखो बेबायदि होननानै बुंहरनाङा दै। मानो होनबा हारसाफोरसो बिसोरो। जोंहा मादैया हारसा नालाय आं मादैनि न'आवसो थांदों। कृष्ण ओंखारबोबाय नै। नायलांबाय थादो नोंसोरो माबायदि मोनो।